खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गायगाय रादाबफोराव दं। हेंथा दोलोनि अजद खामानि मावि मन्थ्रिफोरखौ पिकनिक जाहोनो थाखाय गुवाहाटीनि बाहेराव केबिनेट मेल खुंदों। लामदिंनिफ्राय होखारहरजानाय 200सो नखरफोरनि गोदान जायगाया दबखानि सांमाजि गामि। बक'आव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय 4 जिउ खहा। मिरु सोरखारा मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लाबायब्लाबो 29 नबेम्बर खालि आबादारिफोरा संसद भवन फारसे ट्रेक्टर रेली खालामगोन। एपिएचसि आनजादाव दानिफ्राय रावनि आयदा थानाय नंला। 91 नं माख्रा सिलबारि गुदि फरायसालियाव नव इउथ वेलफेयार फेमिलिनि सांग्रांथि मेल। 6000 पुलिस कनस्टेबलनि लांदां मासिखौ सुफुंनो थाखाय थाबैनो फोसाव बिलाइ होगोन गिबि मन्थ्रि। बङाइगाव केबिनेट जथुमनि थांखि बङाइगावनि थाखाय 4 जौगा आसनि। दानिया आबुं रादाब। खामानि मावि मन्थ्रिफोरखौ पिकनिक जाहोनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि बाहेराव केबिनेट मेल खुंदों। बे बाथ्राखौ बुंदों एआइइउडिएफनि एमएलए करियुद्दिन बरभया। ओरैहाय दाहार लाना आसामखौ खुंनाय आथिखालनि बिजेपि दैदेननाय मित्रजोटनि सोरखारा गुवाहाटीनि बाहेराव केबिनेट मेल खुंना रायजो राजाफोरनि रांखौ जानला मोनला बाहायदों होननानै गोख्रों अजद होदों एपिसिसिनि मावफुं आफादगिरि राणा गस्वामीआ। मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय रायजो सोरखारा दानसेयाव खनसे दिसपुरनि बाहेराव केबिनेट मेल खुंनायनि थांखि लादों। नाथाय सोरखारनि बे थांखिखौ हेंथा दोलो कंग्रेस आरो एआइइउडिएफआ गोजोननाय मोनाखै आरो बेनि हेंथायै सावरायदों। बेखौबो मख'नो गोनांदि सिगाङावनो फोसावखानाय बादियै दिनै आफां आसामनि बङाइगाव आसाम सोरखारनि केबिनेट मेल खुंदों। दिनैनि बे केबिनेट मेलखौ लोब्बा लानानै बङाइगाव सहराव लाख लाख रां बाहायनानै फोसाबनाय आरो साजायनायबो जादों होननानै मिथिनो हादों। लामदिं हाग्रा ओनसोलनिफ्राय इभिक्सन खालामना होखारहरजानाय माखासे नखरफोरनि फसंथाननि थाखाय राहा खालामदों हजाय जिल्ला खुंथाया। हाग्रा ओनसोलनिफ्राय न' बां सिफायना होखारहरजानाय नखरफोरनि गेजेराव 204 नखरफोरनि गसंथानायनि राहाखौ जिल्ला खुंथाया दबका सार्कोल अफिसनि बेन्दोङाव थानाय सांमाजि गामियाव खालामदों। होखारहरजानाय 204 नखरफोरखौ सांमाजि गामिनि गुवार सोरखारि हायाव थानो थाखाय जिल्ला खुंथाया गनायथि होदों। बेबायदियैनो मैया फुंनिफ्रायनो सांमाजि गामियाव अरायथा नङि न' बां बानायनो जागायदों। 204 नखरफोरा आरो जिल्ला खुंथायनि बिथिंनिफ्राय थांनानै हाफोरखौ गथायनानै हैदों। बबेखानि बे समाव जाहाथे जायखिजाया हिंसायारि आरो एना एनि जाया बेनि थाखाय रैखाथि बिफानखौबो थिसननाय जादों। मख'नो गोनांदि लामदिं हाग्रा ओनसोलनिफ्राय होखारहरजानाय 204 नखरफोरखौ गसंथानायनि राहा खालामना होदोंब्लाबो लोंग्रा दै आरो खिखरसालि राहा गैया होनना अजद सिखांदों। ओरैहाय 200निबो बांसिन नखरफोरखौ गुबुन जायगानिफ्राय लांना सांमाजि गामियाव दोनहैनायाव जायगानि सुबुंफोरा सोरखारनि सायाव गोख्रों खुद्रिदों। बेजों लोगोसे सांमाजि गामियाव गोबांसा हा हु गैजायै नखरफोरा 40-50 बोसोर सिगांनिफ्रायनो सोरखारि हायाव थाना संसार जाबोना दं। बेबादियाव जायगानि थाखानाय सुबुंफोरखौ गसंथानाय होआलासे गुबुन जायगानिफ्राय दोनहैनायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा। बक'आव आलादा आलादा 2 गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 4 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 4आ गोब्राब जखम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बक' साखाथिनि 17 नं राजा लामायाव NL-1 EE 3394 नम्बरनि ट्राक आरो AS-18B 5774 नम्बरनि टाटा सुम'नि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव 3 सुबुङा जिउ गोमायो। रिपर्ट बादिब्ला 24 बोसोर बैसोनि रुपसाना आहमेद मुंनि सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो शामसुल आलम 42 बोसोर बैसोनि आरो मेहबुब आलम 26 बोसोर बैसोनि बिसोरो गोब्राब जखम जाना देहा फाहामसालियाव जिउ नागारो। गुबुन 3 जखम जानायखौ गोब्राब हालोदाव GMCHआव दैथायहरनाय जायो। ओरैहाय बक'नि बालापारा PWD लामायावबो मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो होनना खौरां मोनदों।
मिथिनो हानाय बादिब्ला गंसे टाटा डियार गारिया लामा सेराव बेलथायदों। बे जाथायाव बक' आगसियारनि धनुराम बर' मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो आरो प्रबाल बर' मुंनि सुबुङा गोब्राब जखम जायो। बबेखानि जाब्रबथायाव जखम जानाय प्रबाल बर'खौ गोजौ फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। हादरनाङै गोख्रों हेंथा होजानाय मोनथाम कृषि आयेनखौ मिरु सोरखारा बोखांना लाबाय। मोनथाम कृषि आयेनखौ मिरु सोरखारा बोखांना लाबाय होनना गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोसावबायब्लाबो भारतारि कृषि इउनियननि दैदेनगिरि राकेश टिकाइटआ दासिमबो गोजोननाय फोरमायाखै आरो आबादारिफोरनि सोमावसारनायखौ फोजोबाखै। बरंस फैगौ 29 नबेम्बर खालि गं 60 ट्रेक्टर लाना संसद भवन फारसे रेलि खालामगोन होननानै राकेश टिकाइटआ बुंदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनथाम कृषि आयेनखौ मिरु सोरखारा बोखांना लाबाय होनना फोसावदोंब्लाबो जेब्लासिम लेखा बिलाइ आरो कलमजों बे मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लायागौमानि आबादारिफोरनि सोमावसारनाया सोलिबाय थागोन होननानै राकेश टिकाइटआ फोसावदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै APHC आनजादाव दानिफ्राय रावनि आयदा थानाय नंला। बङाइगावआव दिनै खुंनाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव बे थांखि लादों। आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव दिनै बिथांखि लानाय बादिब्ला दानिफ्राय APHC आनजादाव रावनि आयदा थानाय नंला। मख'नो गोनांदि APHC आनजादाव रावनि सायाव आलादा आयदा थानायनि थाखाय ट्राइबेल आरो गुबुन गुबुन हारि आरो रावारि फरायसाफोरा गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। बेनिखायनो बेफोर जेंनाखौ नोजोर होनानै APHC आनजादाव रावनि आयदाखौ बोखारनो थाखाय दिनैनि केबिनेट मेलाव थांखि लानाय जायो। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि बेंखनाव 91 नं माख्रा सिलबारि गुदि फरायसालियाव नव इयुथ वेलफेयार फेमिलि मुंनि सोरखारि नङै आफादा मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। बे सांग्रांथि मेल खुंनायनि गुबै जाहोनानो जादों आथिखालाव गोग्लैसोनाय गामि गफानि उन्दै उन्दै फरायसाफोरा 5 थाखोनिफ्राय बारग'लांनायनि उनाव बेसेन नाङै जवाहरलाल नवोदया बिद्यालयाव माबोरै एडमिशन मोननो हायो आरो बेनि थाखाय बिमा-बिफा एबा फरायसाफोरा माबोरै साखाफारा जानांगौ बेनि सोमोन्दै सिलबारि गामिनि रायजो राजाजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसाफोरनो मोजाङैनो बुजायनानै खिन्थालांदों। बे सांग्रांथि मेलखौ दैदेनदोंमोन नव इयुथ वेलफेयार फेमिलिनि मावफुं आफादगिरि अशोक कुमार ब्रह्मआ आरो लेङाइ आफादगिरि अर्जुन नार्जारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि इन्द्रजित कुमार ब्रह्म मोनहाबो बाहागो लानानै गामिनि बयखौबो गुवारै बिथांखिखौ बुजायलांदोंमोन। आथिखालाव बेबायदि हाबाफारि लानानै गोग्लैसोनाय गामि ओनसोलनि फरायसा आरो दिथागिरिफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथि होनाया गमामायैनो जोबोर बाख्नायथाव। बेबादिनो सांग्रांथि मेल खुंनानै मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय गामिनि रायजो राजाफोरखौ बुजायहैनो एबा फोरोंहैनो हायोब्ला गमामायैनो गोबां मुलाम्फा जागोन। आसामाव लांदां जानानै थानाय 6000 पुलिस कनस्टेबलनि मासिखौ सुफुंनो थाखाय थाबैनो फोसाव बिलाइ होगोन आरो बे फोसाव बिलाइखौ सोलिफु दाननि गेजेरावनो होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बेनिनो गासै सा 4000 पुलिस कामान्ड कनस्टेबल आरो 2000 नर्मेल कनस्टेबल। 18 निफ्राय 21 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय लाइमोनफोरा कामान्डनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन आरो जायफोरा 18 निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव बिसोरो नर्मेल कनस्टेबलआव आर'जलाइ होनो हागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों। मख'नो गोनांदि आसामाव सिगाङाव SI रेंकनि मासिखौ सुफुंनो थाखाय आनजाद लानायाव गोबां जाख्ल'नाय आरो दालाल हाबदोंमोन, जायनि जाहोनाव गासै सा 19 लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनानै साजा होनो गोनां जादोंमोन। बेखायनो बे खेबाव आनजाद लानाय आदबफोरा एसे सोलाय-सोल' एबा सांग्राङै जानो हागौ। गोसो गुदुं लाइमोनफोरा पुलिस कनस्टेबलनि बे थिसननाय आनजादाव बाहागो लानो हागोन आरो रावबो दालालनि खैसाराव गाब्रनो नाङा। नैथि खेब दिसपुरनि बायजोआव एबा बङाइगावआव खुंजानाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव बुधबारखालि आजावजानाय थांखिफोरनि सायाव बुंफोरनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बङाइगावआव खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदोंदि आथिखालाव बङाइगावनि थाखाय जोबोर मोजां खौरां। गासै मोनब्रै बिथिङाव बङाइगावनि रायजो राजाया मुलाम्फा जागोन। सेथियाव बङाइगाव कलेजखौ बोसोरथामनि गेजेराव मुलुगसोलोंसालि खालामनाय जासिगोन। नैथियाव 4 एबा 5 दाननि गेजेराव बङाइगावआव गोदानै मेडिकेल कलेज गायसंनाय जासिगोन आरो बेनि थाखाय नाबार्डनिफ्राय गासै 550 कौटि रां लन सेंसन मोनखाबाय होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों।
थामथियाव 50 कौटि रां बाहायनानै बङाइगावआव गोदानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुफुंनाय जागोन। ब्रैथियाव 25 कौटि रां बाहायनानै बङाइगावआव गोदानै गंसे स्टेडियाम बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आथिखालाव आसामाव उड़ान आसनिनि थाखाय एभिएशन टारबाइन फुएलनि भेटखौ 23.5 जौखोन्दोनिफ्राय 1 जौखोन्दो खमायनानै 22.5 जौखोन्दो खालामनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।